लोगोफोर दा आं आरो आंनि लोगोजों बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय थांनो नागिरदों एसे खामानि दं लोगोफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर दा जोङो इउनिभारसिटियावहाय सफैबाय लोगोफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था Then 3 hall Department of Physics Olongbar Science Building University Football Field बेयो लोगोफोर Canteen बेयो लोगोफोर Department of Bodo Department of Botany and Department of Zoology बेयो लोगोफोर औ बैग्रा एभेलेबेल बिराद मोजां Department of History, Department of Economics, Department of Political Science.
डिपार्टमेन्ट अफ इंलिश डिपार्टमेन्ट अफ एसामिस लोगोफोर भिडिअखौ बायनो दोनथ'नोसै लोगोफ्रा भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट फल' खालामना हो लोगोफोर गोजोन्थों नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर